गुड मर्निं लोगोफोर मोनसेबाव आरोबाव गाज्रि जाथाय बा दुखुनांथाव जाथाय जाय जाथाया दिनैहाय फेसबुकआव नुलायबाय थादों। दिनैहाय आरोबाव मा बाथाया दिनैहाय सोरनि थाखाय जेल थादों आरो बाथाया दिनैहाय खोनानो मोनदों बाथानि फंबाय होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दावलाबारिनिनो मानसिया जाय हक बेखौ बाथानि फंबाय होननानै खोनानो मोनदों। जाय मानसिया दिनैहाय बुजादों बेखौ फेसबुकआवबो गोबां मानसियानो नुलायदों। बे बाङालिफोरनि फाव बा बाङालिफोरनि गियान आखल आखु जाय मानसिया बुदों हारसिंल'सो दै मानसिफोरा ज'यैनो थादलायदों नायदलायदों रावबो जेबो खालामाखै। दिनै बे सासे बाङालि सेंग्राया ओरैबायदि फुथानि ओरैबायदि लेभेल बांद्राय बिदि दा खालामलाबायथों आरो बुसि बुनानै जों बिदि खालामोब्लाना गाबोननो जोंखौ नागिरनो हमगोन बा बिखौ केस जाबसिनगोन। सोरबा आंल' नङा जोंनि बर' मानसिखौनो सोरबा बाव बिपिएफनो सोरबा इउपिपिएलनो बिदि गैया एज ए जाथिखौनो हमनानै जेलाव सोनाय जानाय जेलाव लांनायखौ नुगौमोन। बे मानसिया हारसिंल' बुदों। दिनैहाय बे खुंथायाव थाग्राफोर बा सोरबा बिपिएफआनो था सोरबा इउपिपिएलआनो था मोननै पार्टियाबो मोननैनि गेजेराव मोनसे सोरबायानो थाथों थेवबो जाथि हिसाबै दिनैहाय मोसौ बायदि खानानै बुदों। बे मानसिखौ मानि थाखाय बुदों दिनै बेखौ मोसौ सिखावसो होननानै बुदों। दिनै मोसौ सिखाव होननानै बुङोबा जोंबो मोजां मोना बायदिसिना खावनानै जानाय सिखाव दङ खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव बेफोरबायदिया खम जादों। थांनाय बोसोरावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव बेफोरबायदि आर्म्स देखायलायनानै सिलाय देखायलायनानै मोननैसो जाथायबो जादों। दिनै फिन आरो क'क्राझारावहाय जाय मानसिया बुजादों खोनानायावहाय बिथाङा मा गामिनिफ्राय मोसौ बायस'नानैसो लाबोदों न'आवहाय बायस'नासो लाबोदोंमोन। बेखौनो बे आरएसएसनि मानसि जाथारगोन बियो। आरएसएसनिया दिनैनि दिनाव मोसौ बारहोनो मोना माबा माबि मोसौ सिथारनो मोना हेन टेन बायदिसिना थिगैयासै आयेन खानानै होदों आयेन माबा खालामदों बेखौ जों मानिदों। खिन्थु बेखौ दिनैहाय बियो मोसौखौ न'आव आबाद मावनोसो बा मोसौ बिमासो लाबोदोंमोन। बेखौ फिसिनानै हयथ'बा गाइखेर थाइखेर फानना जानायनि मोनसे प्लेनिं दङमोन। दिनै बेफोरबायदिखौनो हमनानै जुदि बिदि खालामोबालाय माबोरै जानो। दिनै बे बाङालिया अरुप कुमार देजों थाफाग्रा होननानै खोनानोबो मोनदों। थ' जों बिनि भिडिअखौ नोंथांमोननो दान्दिसे खोन्थानो नोंथांमोना ससे नायलांबानो जाबाय। लोगोसे आरोबाव मोनसे भिडिअ दंबावो। दिनैहाय थांनाय हरावहाय जों ना ड्राग्स जाय फालांगिरि जाय फानग्रा ड्राग्स जाय लाबोग्रा बे मानसिया सोरनो होदों बर' गथ'फोरनो आरो बेसेबां बैसोनि मानसिफोरनो होदों बे ड्राग्सखौ खमसे खम 18 बोसोरनिफ्राय 20-22 बोसोर बेफोरबायदि मानसिनोसो बे ड्राग्सखौ जाहोदों। सोरबा बायग्रा मानसियाथ' जों बर'आनो फानग्रायाथ' बांगालनो मानो हेन टेन गुबुन हारिफ्रासो बे ड्राग्सखौ फानो। थ' दिनैहाय बिनिबो मोनसे भिडिअ फुटेज ससे दङ। जाय मानसिया हमजानाय ड्राग्स फाननो फैनानै हमजानाय जाहोग्रा दिनै बांगालसो गामियावनो थांनानै थांनाय हरावहाय हमनाय जादों। लोगोसे बिखौ पुलिसफोरनोबो दैथायहरनाय जादों। मोनसे जिनिसखौ सांग्रांथि खालामहरखायो आं दाबो XNDB इउनाइटेड फरामा जुदि बेफोरबायदियाव ओंखारदोंब्ला खिन्थु जायफ्रा ड्राग्स जादों जायफ्रा ड्राग्स इन्जेक्सननो मानो गान्जा थान्जा हेन टेन बायदिसिना आग्रुं बाग्रुं बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थानायाबो मोजांखा होननानै आं सांग्रांथि हरखानाय जाबाय। आरो लोगोसे सोरबा हौवाया सोरबा हिन्जाव थाखानाया सोरबा हिन्जावखौ लाना खारनाय बेफोरबो एसे सांग्राङाव थानाया मोजांसै। आरो सोरबा हिन्जावा फिसाइ गोनांखा गथ' गोनांखा बियो सोरबा फिसाइखौ लाना खारनाय बेबो एसे सांग्राङाव थानाया मोजां। खिन्थु सानैजों सोरबा सासे हिन्जावा जुदि फिसाइ गैयाबा बे लाना खारनाय बिदियावहाय खिन्थु XNDB इउनाइटेड फरामा बारा एक्सन लानाय जानाय नङा। खिन्थु बेबो ओरैबो बथ साइडबो गथ' गोनांखा खिन्थु बेफोरनि सायाव एक्सनाखौ लानाय जागोन। आरो जायफ्रा देहा फानगिरिफोर बिथांमोनाबो एसे सांग्राङाव थानाया मोजांसै। दिनै बेफोरबायदिखौ XNDB इउनाइटेड फरामनि दायित्व नङामोन होननानै आं सानो। नाथाय दा बेखौबो लानो गोनां बा बेफोरबायदिखौबो सांग्रांथिखौ खालामनो गोनां जानानै फैदों। दिनै बेफोरबायदिया सोर खालामबाय थादों बेफोरबायदिखौ बे गुबुन हादोरावसो खोनायोमोन। खिन्थु दा
गुबुन हारिखौ लानानै गावजों गावनो बुथारजानाय बा माबा सिथारजानाय दैयाव सिथारहैजानाय बहाबा फासि होनानै दोनजानाय बेफोरबायदिखौ जों नुबाय थानो मोनदों थ' मैयाहाय बानस'आ बिथाङा आरो हारिमु बिथांमोना मा बाथ्रा बुंदोंमोन बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो खोनाखादों बा निउस पर्टेलफोरावबो नुखादों जानांगौ दिनै बेफोरबायदिखौबो होबथानांगौआ आइजो आफादफोर जोंनि बर'नि गेजेराव गोबां दङमोन नाथाय बेफोर जिनिसखौ दिनैसिमबो बादा बा एक्सन जेबो खामानि मावाखै होननानै आं सानो थ' दिनै गासैबो आं आइजो आफादनि आफादफोरखौ आं नाम थांखिनो सानाखै नाम थांखिबा गोबां आफाद दङ दिनैहाय बेफोरबायदिखौ बुङोब्ला हयथ'बा बिथांमोना दुखुबो मोनगोन जानो हागौ बिथांमोनाबो हानायमानिखौ बेफोरबायदियावहाय ओंखारोब्ला बा हमनायखौ खोनादोंब्ला बै आफादफ्रा थांनानै एसे दायथ' लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो नङाब्ला जों बर' हारिफ्रा लासैनो जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ बिदि ड्राग्स आरो सोरबाया सोरखौबा लाना खारनाय सोरबाया सोरजोंबा गुबुन हारिजों खारसननाय बा हाबा जाहैनाय आरो देहा फानहैनायफोर आरो आं दाबो सांग्रांथिखौ खालामनानै होदों देहा फानगिरिफोरा जायफ्रा दाखालि साब्रै साबा हमजादों बिथांमोननिफ्रायनो कयेकथा जिनिसा ओंखारदों मेन गिदिरखौ जोङो जाय आं नामबो थांखिनानै होदों सानसे समावहाय बै मानसिया सुबुङा जुदि थायोब्ला बेखौ जेराव मोनो बावहायनो जों हमनायबो जागोन जिखियानो खामानि मावा मानो बियो जिखियानो खामानि मावा मानो एक्सन बि इउनाइटेड फरामा बेफोरनि सायाव एक्सनखौ गोख्रों लानायबो जागोन आरो बिदिखौ हमनायबो जागोन लोगोसे ड्राग्स ना बेफोर एसे सांग्राङाव थानाया मोजां थ' लोगोफोर भिडिअखौ ड्राग्स थांनाय हरावहाय जिहेतु ड्राग्स जानायनि हमजानाय बिनि भिडिअखौ दान्दिसे नायलांदो কিমান দিনৰ পৰা এনেকুৱা কাম কৰি আছিলো আপুনি কাম কৰা নাই খাওয়া মানুহ কি খাওয়া মানুহ কি খাওয়া মানুহ এই যেটো ধৰিছে বিএছটো ড্ৰাগছ আপুনি যে আগত যে কৰিছিলে সেইটো কামটো না আগত কৰা নাই আপোনাৰ ফ্ৰুটাতে আছে মোৰ লগত আপনিতো দুৰা খাইছে একবাৰ আগতে মই কৰা নাই কি কৰা নাই আপোনাৰতো ফ্ৰুটটো আছে এতিয়া ওলাই দিব পাৰো কিয় মিছা কথা কৈ আছে আপোনাৰ বাবার নাম কি আছে নৌসাদ আলী হ্যাঁ নৌসাদ আলী ভালকে কবি নৌসাদ আলী লাঠি লৈ আছো বামটো কবি কোন জায়গাৰ পৰা কৈছিল এই ৰাখাল জুবি দৰকিনা মাই ক'ত চাপ্লাই কৰো মই চাপ্লাই নকৰো এইবিলাক হ্যাঁ বেলেগে দিছে এইবিলাক মই ৰাতি এই কিবা কৰিছে